Hi guys, नोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोर मोजाङै दं। So guys, दिनै गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आङो। गोदान आपडेट सोलोंसैलाय दिनै। So guys, दिनै जोबोद मोजां इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैलायबाय आङो। So guys, आंनि चेनेलाव जाय गोदान भिडिअ नायदों नोंथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामो। नोंसोरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनआव थुनानै लाबानो जाबाय। आंनि बेफोरबायदि भिडिअ हगारनायखौ नोंसोरो नुबाय थायो। बिदिनो गोदान गोदान सोलोंथाइ मोनबाय थायो। जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लाबोबाय थायो आं। ओंखायनो नोंसोर साबस्क्राइब खालामना ला। नोंसोरो जोबोद मोजां इम्परटेन्ट भिडिअ मोनबाय थागोन मबाइलनि बागै। नोंसोरो नोंसिनि मबाइल डाटाखौ माबायदि सिकिउरिटि लक लागायो? नोंसोरो बिदिनो सोरबाफोर लोगोफोर नोंसिनि मबाइलखौ बिबाय थागोन ना इउटुबफोर भिडिअ नायनो, अब्ला नोङो मा खालाम सिकिउरिटि लक लागायना दोन नोंनि डाटाखौ। होमबाना डाटाया अन जागोन, नाथाय बेनो इउटुबबो नायजानाय नङा, जेबो माने नेटआनो खामानि होनाय नङा। ओरैबायदि आरोना सिकिउरिटि लक लागायबा। ओमफ्राय नोंनि सिकिउरिटि लक लागायनायखौ नोंनि लोगोआ मिथिनायबो नङा। बेफोरबायदि डाटाखौ अन खालामबा अन जागोन, ओमफ्राय नाथाय नेटआल' सोलिनाय नङा, बेफोरबायदि जागोन आरोना। होमबा नोंसोरो बेखौ बोरै सिकिउरिटि लक लागायो नोंसोर सोलोंनानै ला, बुहुद इम्परटेन्ट। नङाबा आजिखालि लोगोफोरा बिनानै नोंनि मबाइल नेटपेकखौ सेस खालामना होगोन। ओंखायनो नोंसोरो जाहाथे माने नेटपेकखौ नोंनि लोगोफ्रा सेस खालामनो हायि बायदि, बिदिनो गुबुन मानसिफ्रा नोंनि नेटपेकखौ फोजोबना होनो हायि बायदि मोनसे सिकिउरिटि लक लागायनानै ला नोंसोरो। जोबोद सिम्पोल सिकिउरिटियाबो खनसेल'सो थुनांगौ, होमबानो जागोन नोंसोरो। ओमफ्राय आरो नोंसोर बेखौ खेवफिननोबो हागोन। स' गाइस, होमब्ला जोङो डाइरेक्ट पइन्टआव थांसै नामा? होमबा मा खालामनांगोन नोंसोरो? स' गाइस, नै आंनियाथ' डाटाया अनखा। स' गाइस, डाटाया अन खालामखानाय। ओमफ्राय आङो दायो थांसै सेटिंआव थांनांगोन नोंसोरो। सेटिंआव नैबे सेटिंआव थांसै आं गाइस। सेटिंआव थुनानै होबाय। अब्ला मा खालामनांगोन नोंसोरो नायदो। सेटिंआव फैनानै नैबे सिमाव थांदों नोंसोरो। डायेल सिम एन्ड मबाइल नेटवर्क लिरनाय दंना, बेयाव नोंसोर थुनानै होदो गाइस। गासैबो मबाइलाव थाखायो बे सेटिंआ, नोंसोरो टेनसन खालामनो दरखार गैया। एन्ड्रइड मबाइलावनो गासैबो माने नेट सोलिग्रा मबाइलावनो थाखायो। स' गाइस, होमब्ला जों बेयाव थुनानै होनोसै। होमब्ला नै खोनासं गाइस, नोंसिनि सिमा मोनसेबा मोनसेयाव डाइरेक्ट श' जाखागोन। ओमफ्राय मोननैबा नोंसोर बबे मोनसे सिमाव नोंसोरो सिकिउरिटि लक लागायनो गोसो बेयाव नोंसोर खालामबानो जाबाय। स' गाइस, आंनाथ' सिमा मोनसेल' गाइस। होमबा आङो नैयाव थुनानै होनोसै सिम 1आव दङ दायो, बेयाव थुना होनोसै। अब्ला मा खालामनांगोन नोंसोरो बेखौ लक खालामनो थाखाय नैयाव फैनांगोन। एक्सेस पइन्ट नेम लिरनायाव फैनांगोन नोंसोरो। एक्सेस पइन्ट नेम बेयाव नोंसोरो थुनानै होदो गाइस। बेयाव थुनानै होनायनि उनाव नोंसोरो नैयाव थुदो, नैबे खनाथिं नै आइ लिरनाय बायदि दं, ओमफ्राय गल बोलायनाय दङ, बेयाव नोंसोरो थुनानै होदो। बेयाव थुनानै होबाय। अब्ला मा खालामनांगोन नोंसोरो नैयाव नै डिलेट एपिन लिरनाय दङ, बेयाव नोंसोरो थुनानै होदो डिलेट। स' गाइस, नै लक जाबायबो। आंनि बे नेटआ लक जाबाय सिकिउरिटि लक जाबाय। जेबो माने नाम्बार थुनो दरखार गैया। ओमफ्राय नोंसोरो गोजौआव बोख्लायनानै नायदो, डाटाया अनानो दं नै। ओमफ्राय नाथाय जेबो सलिला बि दा, जेबो सलिला। नोंसोर इउटुबाव थाङो ना मायाव थाङो जेबो सलिनाय नंला आरोना। नोंसोरो आङो हमनानै ला नोंसोरनि इउटुब देखायनोसै, जेबो सलिला। इउटुब क्रम ब्राउजार जेबो माने प्ले स्ट'राव जेबो सलिनाय नङा आरोना। वाट्सएप जेबो सलिनाय नङा। ओरैबायदि लक जाखायो नै गाइस, जेबो जाला बियो, फैला। गिदिंबायानो थासिगोन। ओमफ्राय दा नोंसोरो बेखौ खेवफिननोबा मा खालामनांगोन नोंसोरो सेटिंआव थांफिननांगोन गाइस। होमबा आङो थांफिनसै सेटिंआव फैबाय। सेटिंआव फैनानै दहाय थुफिनसै। डायेल सिम एन्ड मबाइल नेटवर्क बेयाव थुफिनसै। थुनानै सिम 1आव थांसै। थांनानै एक्सेस पइन्ट नेम बेयाव थांफिनबाय। थांनानै मा खालामगोन दायो नै नोंसोर मोजां नाय। नै बेयाव दंना रिसेट लिरनाय, बेयाव नोंसोरो रिसेटआव थुनानै होदो गाइस। अब्ला नोंसोरो बिदि गोजा आखरजों लिरनाय ओंखारगोन, एक्सेस पइन्ट ओंखारगोन, बेयाव नोंसोरो थुनानै होदो। अब्ला नोंसिनि नेटआ अन जाफिनबाय डाटाया गाइस। गैला, आंनि डाटाया दा अन जाफिनबाय। दायो आङो इउटुबाव थांनानै देखायनोसै नोंसोरनो। आंनि डाटाया आरामसे अन जाबाय, सब सोलिफिनजोब्बाय, गासैबो नेटनि खामानियानो सोलिफिनजोबो गाइस। होमबाथ' नोंसोरो जोबोद मोजां मोन्दों जानो हागौ भिडिअखौ नायनानै, जोबोद सिम्पोल। स' गाइस, भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोन्दोंब्ला नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होदो नोंसोरो। आरो नेक्स्ट भिडिअ आंखौ लोगो मोनफिनगोन। नोंसोरो आंजों लोगोसे थाबाय था, साबस्क्राइबखौल' थुनानै लाबानो जाबाय, हेल्प खालामबानो जाबाय एसे गाइस। स' गाइस, बे भिडिअखौ हानायमानि नोंसोरो शेयार खालाम, मानोना बे भिडिअआ जोबोद गोनां। गुबुनफोर बिदिनो अबेबाफोर मबाइलफोर चार्ज होना गालांबा बिदिनो गुबुन मानसिफ्रा बिदिनो मबाइल नेटपेकफोरखौ बिदिनो भिडिअ बायदिसिना नायनानै फोजोबना दोनो, नांगौआव मोना जायो। ओंखायनो नोंथांमोना
बे भिडिअखौ हानायमानि लोगोफोरनो शेयार खालाम, नोंसोरनि न'नि मानसिफोरनोबो शेयार खालाम। नोंसोरनि न'नि मानसिफ्राबो बिदिनो नेट पेकखौ जाहाथे ओरैनो बाहायलाबाय जाया। दानि जुगावथ' आरो नेट पेक सोनोबा बहुत फैसा नांगौ। डाइरेक्ट आनलिमिटेडसो सोनांगौ जायो। डाइरेक्ट 200, 300, 400 बहुत माने फैसा थाङो मासे मास। ओंखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि बागै भिडिअनिजों लोगोसे नोंसोरो नेट पेक बासायनो हागोन। नोंसोरो हारसिंल' नोंसोरो बाहायनो हागोन। रावबो नोंसिनिफ्राय सेनानै नेट पेक बाहायनो हानाय नङा। स' गाइस एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।